जों तिनी अरा प्रेस मिट पाइमानी हुनाखाय तिनी रामचंद्रघाट ब्लक कमिटी खामानोते थानाय 18 तारिख जुलाई सन्धान पत्रिकाओ कायसा ओ रामचंद्रघाट ब्लक कमिटी त्रिपुरामथा आबनो खामानोते जे कक कामानी आबो नतैनो तिनी अरा जों मीडिया रक बाय मालायलायखा मूल कारण हंगाकाय ओ जागाबो हाइकेनो सैजाक्का रामचंद्रघाट त्रिपुरामथा ब्लक कमिटी जे खामानी आ जागा गंडगोल नांलायखा दलबाजी उंलायखा गंडगोल गोष्ठीबाजी उंलायखा अमाहायकाय पक सिथलाल जाखा जों आबनो तिनी रामचंद्रघाट ब्लक कमिटी त्रिपुरामथानि उंगै बेलायखाय आबनो निंदनीय एबा धिक्कार जानांगौ तामले हिनबा चिनी रामचंद्रघाट ब्लक कमिटी त्रिपुरामथानि कोनो आमते दलबाजी बा गोष्ठीबाजी करी जों जतनो पालखाय मिलिलायनो तिनी ओ प्रेस मिट खालाय दङ ब्लक कमिटीनि उंगै तिनी ओ जागाबो रामचंद्रघाट ब्लक कमिटीनि त्रिपुरामथानि प्रेसिडेंट दङ युथ्सनि प्रेसिडेंट दङ ते आदं रक दंबायो YTF नि सेंट्रल आदं रकबो दंबायो अब सम्पूर्ण मिथ्या ते ओ जागा अमसिमिया चिनी बरम गनां EM सार सुहेल देबबर्मानि बिरुद्धे जे अपप्रचार चालक जाखा जे बिन बिरुद्धे कक खामिया रक सैजाका अबनोबो जों सेलांमा जानगो नाख्लेमा जानगो आंनि हिनबा ब लुकरक बाय काहाम सम्पर्क नारगो लुकरंनि बागै काहाम सामुं खायनानि बागै बख्लाय दङ जों जत चिनी ब्लकनि आदं एबा चिनी विलेज लेभेलनि आदं जरातै काहामकाय सम्पर्क नारगैनो लुकरंनि तामो जोंजाल दं आबनो बाहायके काहाम खायमानो बा आबो चाइतगै दङ बिनि जे व्यक्तित्व बिनि जे सामुं काहाम खायमानो आबनो बाहायके केबें मं क्लायो बिन व्यक्तित्व नष्ट खायनानि बागैसे तिनी अमाहायकाय पत्रिकाओ ताताल कक सैनाय याकौई चिनी सार सुहेल देबबर्मानि बिरुद्धे अपप्रचार खालाय दं जों आबनो चिनी रामचंद्रघाट ब्लक कमिटीनि उंगै बेलायखाय नास्लायमानि जानगो सेलें मासिचा कक हिनै जों जानगो धिक्कार जानगो अ जागाबो अबनो सानानि मुचुंगो चिनी संबाद माध्यम हुंगाखाय चिनी गणतंत्रनि चतुर्थ स्तम्भ एबा पिलार हिंजागो संबाद माध्यम गुबै कग्न सराय सरायके सैके जानाय संबाद माध्यम से तिनी अमाहायके कग्र सै दंहाखाय लुकरक बाहायकाय विश्वास खालायनाय लुकरक बियांग थांनाय तिनी संबाद माध्यमनि बिसिंतै लुकरक अनेक सायमानो लुकरक अनेक सेवैमानो आं तिनी कग्न सानान मुचुंगो गुबै कग्न सराय सरायके सैजागनानै उंथुन आमते ताताल कग्रक ता सैथुन चिनी रामचंद्रघाट जे ब्लक कमिटीनि त्रिपुरामथा जों कोनो गंडगोल करी जों केवल नास्लायलाया जों खोथा लायै काहामखायनो सामुं खालायलाय दङ तिनी अ जागायाव आंनि जत आदं रक दंबायो बिनि बागै आं सानानि मुचुंगो बुसकांगो अमाहायरक तांथुन काय मसक कक सायनो आंनि जे कक सामानि अर पारिखा हामबाय Nini buong nini sinimong. Ani sinimong ngakai ani bumung Vikas Deborma ang त्रिपुरामथा रामचंद्रघाट ब्लक कमिटी नि वाइस प्रेसिडेंट